मिथिखाबाय नङा होमबा जोंहा बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' सारा मा अबस्थायाव दङ दायो नङा होमबा ओरैबा ओरै माखासे गोबांथार खोथा बुंग्रा दिनै सिरि जानो हमबाय नङा होमबा फेरलानो आङो मालाबाबो हाग्रामा महिलारि बा BPF हाथाव होनना बुङाखै मायाखै होनो नङा होमबा मानो बुङाखै जाखो UPPLनि सोरबा नेताफोर बुंनायानोथ' प्रमद बर' सारनि बुंनाय नङा होमबा UPPLनि सोरबा दैदेनगिरिफ्रा बुंनायानोथ' प्रमद सारनिनो बुंनाय एखे प्रमद सारनिनो दैदेननायाव बुंनाय गोजा बेफोरो गासिबो नङा होमबा दा हाग्रामा महिलारि सारा देरहाफिनबाय नालाय सरखाराव फैफिनबाय नालाय दा बिथांमोनहा गोनो गोथो जादों आरोखि आरो बेजों लोगोसे माखासे गोबांथार जिथुनाखि UPPLनि डनफोर दादागिरिफोर थगायग्राफोर बुग्लुं सुग्लुं खालामग्राफोर नंनाय नङैयावनो एसे एसेयावनो दाय खालामग्राफोर गावसोर मावबाय दायखौ नांगोलनि होबाय नङा होमबा बेफोरबायदि गोबां खालामदोंमोन बिथांमोना दाख्लैबावै बबे हराव जायामोन सोरनिबा दखान फिसा होनानै जाग्रा दुब्लिबारियाव सियार टेबोल बुख्रुबलाबायनानै गारनानै दोनजोबनाय मानाय ओमफ्राय सिगिनानै गारबोनाय हटेलनि माखासे जन्थ्रफोरखौ बुख्रुब सुख्रुब खालामना गारबोनाय बै बिथांमोननि न'खराव मा होनदों बेग आलायना दोननायाव BPFनि नांगोलनि बेनार सोनानै गारबोदों होनदों दा बे बाथ्राखौ साननो गोनांखामोन मिथिबायना आंथ' सानबायानो थाखायो BPFआ जिथु थारैनो बेबायदि खामानिखौ मावदोंब्ला BPFआ मालाबा गावसिनि सिनायथिखौ होनानै लाबोगोन ना बेयाव गारबोगोन ना नांगोलनि बेनार गारबोगोन ना गारबोआ बे खामानिया गासिबो UPPLनि सुबुंफोर मावनाय गोजामोन आंखौनो बिथांमोना 2 नम्बर खामानि मावनो थाखाय थिनबाय थादोंमोन मिथिबायना खुद आंखौ माने फेक एकाउन्ट खुलिनानै मोनसे फेक एकाउन्ट खुलिनानै बिथांमोना माने हाग्रामा महिलारि सारनि सायाव माखासे AI जों बानायनानै बा एडिट एसे गाज्रि टाइपनि एडिट बानायनानै हगारना होबाय थायोमोन माने आंखौ दै UPPLनि मानसिफ्रा दिनै दासिमबोथ' बिथांमोना हगारखागोन नङा होमबा सानदों जानांगौ UPPLनि सुबुंफ्रा माने आंखौ गोसो गोरबो मोदोम जिउयै मोहामै UPPLआव जबदान जाफैबाय गोसो होसारनानै बिथाङा जोंजोंनो थासिगोन जोंनि जानानै भिडिअ बानायसिगोन होनना सानदों खोमा बे माब्लाबाबो जाया जिथु होग्राबा आं बै समनिफ्रायनो UPPLआव थांजेननाय समनिफ्रायनो आङो दिनैसिमहालागै आङो UPPLनि भिडिअ लाबोबाय थागौमोन मानो लाबोआखै आं बेयावनो मिथिखायो दा जोंनाबो BPFनि माखासे सुबुंफ्रा बा BPFनि दोलोनि रायजो राजाफ्रा बा BPF दोलोखौ अनसायग्रा बिथांमोनाबो सानदों जानांगौ जे बिथाङा मानि खारनाव भिडिअ लाबोदिया मा जाखो थारैनो गमामायैनो मा जामारखो बेफोरबायदि साननानै दंगासिनो दंमोन खोमा ना खिन्थु नङा बेफोरबायदि जेबो नङा माने आङो मोनसे टारगेटसो लाबायमोन जुदिहाय UPPLआ देरहायोब्ला चेनेलखौनो सालायलामोन आं चेनेलखौनो फानसिगौसोमोन आंथ' UPPL जानानै खामानि मावनो गोसो गैखाया जेरैबाबो आंखौ माखासे न'खरनि हालोद एबा हिन्जावनि हालोदासो आंखौ बै समाव थिनहरदोंमोन आरोखि दा बेफोरबायदियाथ' बयनिबो जिउआव जायो नङा होमबा दा जों बेफोरखौ साननानै थानानै जेबो लाब गैया जों 2016 सननिफ्रायनो जोङो BPFनि जानानै खामानि मावबाय एसेबां फुरानाबो नङा दिसुन जोङो 2016 सनावनो जोङो ओंखारजेननाय समाव जेब्ला राजनितिकआव ओंखारजेनो बे समावनो जोंखौ बे समावथ' अल बड' स्टुडेन्ट इउनियना जोंहा माबाजों सापर्टमोन ना कंग्रेसजों नङा होमबा कंग्रेसजों सापर्टमोन अल बड' स्टुडेन्ट इउनियना ओमफ्राय BJPजों BPFजों जमामोन एलायन्समोन नङा होमबा बे समाव जोंखौ लामा जावथेलायदों कंग्रेसनि आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि बिथांमोना लामा जावथेदों लोगोसे मानसि बुलाबायदों लोगोसे केस होदों आंखौ 1 नाम्बारावनो केस होना दोनदों BPFनि आसोला बेनो जोंनि बे हदाव होननानै लगे लगे बेखौ उनाव अखानायै समादान खालामफिननाय जादों दिसुन बे केसखौ रेजिस्टारबो जाखायासैमोन आरो मेनलि आंखौ बे थानानि असिया मोजाङै सिनायखायोमोन नालाय केस होलायनाय जादों आरो मिमांसा जाफिनबाय होमबाबो बेफोरबायदि बहुद गाज्रि खामानि मावो होननानै बुंनो थाङोब्ला बुंजायो आरोखि दा UPPLखौ मोनसे मोजां गोथार बर'नि पलिटिक्स सानोमोन मानसिफ्रा खिन्थु नङा लोङै जायैसो बिथांमोना खामानि मावजोबो मिथिबाय बिथांमोना सब समाय माने BPFनि मानसिफोरखौल' गाज्रि रावजों सोंखारिबाय थायो
मायो दिनै बिनि फिथाइखौनो मोनफैबाय जायनि जाहोनाव बिपिएफखौ जुदि गाज्रि होननानै रायदोंमोनब्ला बै बिपिएफनि गाज्रि सुबुंफ्रा इउपिपिएलआवनो मोनफैनानै दंखाजोबो इउपिपिएलआव थाफैनायखायनो दिनै इउपिपिएल हान्जाया जेनफिननो गोनां जादों मानोना बिपिएफ हान्जानि समाव बा हाग्रामा महिलारि सार दैदेननाय समाव हाग्रामा महिलारि सारनि नामखौ गाज्रि खालामनो थाखाय जायफोर सुबुंफ्रा हाग्रामा महिलारि सारजों नांथाबना दंमोन खामानि मावदोंमोन कारापसन खालामग्राफ्रा बै बिथांमोना अलरेडि बिपिएफ दोलोआव बारबोजोबखाबाय अब्ला बेवहायनो बिपिएफ हान्जाया बहा मोजां जानाय नंगौना नङा बेवहायनो मिथि मोनखायो आरोखि दा सम फैबाय प्रमद बर' सारा साननांगौनि मानो होनना बुङोब्ला बिथाङा 5 बोसोराव खुद गावनो रायजो राजानि थाखाय मा मावखो मा मावाखै बेखौ मिथिनानै मोनबाय बबेबायदिखौ मावनांगौमोन बबेबायदिखौ मावनाङा नङा होमबा माखौ मावग्रोनांगौमोन माखौ मावग्रोनाङा बेफोरखौ अलमस्ट मिथिनानै मोनखाबाय दायो साननो थाखाय सम फैबाय प्रमद सारनि थाखाय दा आं आसा खालामदों जिखुनु जोंहा मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथाङा पुनर जोंहा सरकाराव फैफिनबाय बा सरकार दाफिनबायानो नङा होमबा मोजाङै मोजां इसोरनि अननायाव बा रायजो राजानि अननायाव मोजाङै मोजां सरकारखौ सालायलांनो हायो आरो रायजो राजानि आसाफोरखौ बा मिजिंफोरखौ जाहाथे सुफुंलांनो हायो माखासे गोदोसोनानै थानाय बर' एरिया ओनसोलफोरखौ मोजाङै मोजां डेभेलप खालामलांनो हायो बेखौनो मिजिंथिनानै थाबाय आरोखि आं नोंथांमोना सोर बबेनिफ्राय नायदों लाइभखौ अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय दान्दिसे सम सावरायनि नोंथांमोनजोंबो नोंथांमोना हाग्रामा महिलारि सार देरहानायाव गोसोआव मा साननाय दं आरो प्रमद बर' सारनि जेननायाव नोंथांमोना गोसोआव मा साननाय दङ आंथ' आंनि साननायखौ फोरमायबायानो नङा होमबा अलरेडि नोंथांमोना कमेन्ट खालामलायदो एसे शेयार खालामलायदो जेनहोनाय आरो देरहोनाय बे रायजो राजानि आखायावसो थाखायो रायजो राजानि अनजानाय खामानि मावोब्लानो रायजो राजाया देरहाहोगोन रायजो राजानि अनजानाय खामानि मावोब्ला बा रायजो राजाखौ नासयनाय खामानि मावोब्ला बेयाव मालाबाबो रावबो लिडारा जि जुगथु जानो हाया जेरै हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै इउपिपिएलनि साफ्रोमबो लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा नङा होमबा पार्टिनि मानसिफ्रा सोंखारिबाय थायो खुथार जुदिहाय थारैनो हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव जेबो मावथाराखैमोनब्ला दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि सारखौ मानि खारनाव रायजो राजा नागिरफिननो गोनां जादों मानि खारनाव नागिरफिननानै दिनै जै जुगथ' खालामफिनदों आरो जुदि थारैनो जेबो मावथाराखैमोनब्ला प्रमद बर' सारा एबसुनि आफादगिरि जानानै थानाय समनिफ्राय बिटिआरनि मुङै बा बड'लेण्डनि मुङै सोमावसारबाय थानाय समाव न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो जे बिथांनि गारिया खारोमोन नङा होमबा बिथांनि गारिया खारोमोन अब्ला बबे लामाजों बिथांनि गारिया खारबाय थायामोन बिथांनि मिथिं दावथिं खालामहैनाय गामि गामि खना गफा जायगायाव बबे लामाजों खारबाय थादोंमोन हाग्रामा महिलारि सारा जितु जेबो मावथाराखैमोनब्ला बिपिएफ सरकारा जेबो मावाखैमोनब्ला नंगौना नङा बेफोरनो साननो गोनां बाथ्रा बैफोरखौनो जों नोजोर बोनानै नुहुरफिनदों दायो बेखायनो जों बयबो रायजो राजा लैहोर लैहोर माने हाग्रामा महिलारि सारखौनो भट होनानै जै जुगथ' खालामफिनदों नङा होमबा नांगोलनि सावगारियाव भट होनाय दा सानदो सिन्था खालामदो प्रमद सारा मानि खारनाव जे रायजो राजाया दिनैनि दिनाव आंखौ नेवसिगारखो बा जोगारखो बा साइडआव नारथ्रोनानै दोनखो बेखौ खुद बुजिनानै लादो नोंथांमोनाथ' सब समाय खालि 17 बोसोरनि अनगाथ' जेबो राव गैयामोन इउपिपिएलनि खुगायाव 17 बोसोरनि अनगा जेबो रावानो गैया बिसोरनाव बिथांमोना माबा मोनसे सोरबा मिडियाया कुइसन खालामबा डाइरेक्ट बुङोमोन जे नोंथांमोनहा मिडियाखौसो उल्था बुङोमोन हाग्रामा महिलारिनाव सोंहैथां बिथाङा 17 बोसोराव मा खामानि मावखो होननानै मावाखैब्ला बिटिसिनि रायजो राजाफ्रा बबेयाव थांनानै दङ बिटिसि ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा बबेयाव थांनानै दङ नंगौना नङा आरो बिथांमोना बुङो हाग्रामा महिलारि सारनि आमोलाव बा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव गोबांथार मानसिनि बा गोबांथार सुबुंनि जिउ खहा जादों नङा होमबा प्रमद बर' सार बायदि हाग्रामा महिलारि साराबो बै समाव जोंनि हाथियार लानानै सोमावसारनाय बा बिग्रायारि बिथांमोनखौ एनडिएफबि बिदा फंबाय बिथांमोनखौ जितु थगायनानै लाबोनायमोनब्ला हाग्रामा महिलारि सारनि समावबो सान्थि जायोमोन मिथिबायना प्रमद सार बायदि थगायनानै लाबोनायबा खिन्थु प्रमद सार बायदि हाग्रामा महिलारि सारा एनडिएफबि बिथांमोनखौ थगायनानै लाबोआखै आरो लाबोनानै बेफोरबायदि फानजारायाव जोबनानै दोननो सानाखै बिथांमोनखौ केसाव दोनबाय थानो सानाखै बे हिसाबैनो हाग्रामा महिलारि सारा एनडिएफबि बिर जोहोलाव बिथांमोनखौ हाग्रानिफ्राय लाबोआखै आरो हाथियार दोनहोआखै दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव प्रमद सारनि खोथाखौ मानिनानै बा भारत सरकारनि खोथाखौ मानिनानै आसाम सरकारनि खोथाखौ मानिनायनि गेजेरजों दिनै प्रमद बर' सारनि खावलायनायजों जोंहा हाथियार लानानै सोमावसारग्रा बिग्रायारि बिथांमोनहा हाथियार दोनथ'नानै
बड'लेण्डनि मुङै सेक्रिफाइस खालामनायानो बड'लेण्ड जासिगोन होननानै दिल्ली पार्लियामेन्टसिम लानानै थांबाय हाथियार दोन्थ'नानै नाथाय जिथुनाखि बड'लेण्डनि एकर्ड नङा होमबा बे एकर्डखौ बिथांमोनहा मोजाङै डिआर सारमोनखौ नायहोआलासिनो फरायहोआलासिनो बा साननो थाखाय सम होआलासिनो सिक्सफायार खालामहोबाय हाथियार दोनहोबाय बिटिआरखौसो थाङै थुङै बड'लेण्ड मोनबाय जेब्ला रायजो राजाजों थानानै बिथाङा रायजो राजाखौ लानानै लाख लाख रायजो राजाफोरखौ लानानै बिथाङा सोमावसारबाय थादोंमोन गामि गामि जेरावबो नङा होमबा एबसुनि धरना खालामनाय मा खालामनाय रेलि लामा जथेनाय रेल लामा जथेनाय बै समनिफ्राय बिथाङा बुङोमोन जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाया गोजौनिफ्राय गोजौ दावखोलांगासिनो दङ दरखं मोनहैखाबाय थालाखौल' देखावनांसिगौ होनदोंमोन अब्ला थालाखौल' देखावनांसिगौ होनदोंमोनब्ला अलमस्ट जों बड'लेण्डखौ मोनखाबायमोन नङा होमबा बे साबिखौ खेवनो हाबानोथ' जों बड'लेण्डखौ मोनखाबायमोन नाथाय मा खालामखो थालाबो खेवासै माबो खेवासै बे जांख्लायावनो मा खालामबाय बिथांमोना बिटिआरसो एकर्ड लाना फैबाय माबा बड'लेण्डनि जायगायाव मात्र बिटिसिखौल' लास्टनि मोनसे सोदोबखौ चेन्ज खालामना लाना फैदों लास्टनि मोनसे सोदोबखौ चेन्ज खालामना लाना फैनायनि उनाव दिनै मा जाखो बिटिआर एकर्ड खालामना लाबाय गेजेरजों प्रमद बर' सारा मा खालामबाय आङो मालाबाबो सोरनिबा एमएलए एमपिनि गादि सेया बा आं मालाबाबो गादि लुबैया होननानै बुंनाय मानसिया गावनि साननाय बा गावनि मिजिङा फुरा जाबानो फुल डायरि स्टप खालामनानै सौरागुरि गामिनि प्लास्टिकनि न'आव थांनानै रायजो राजाफोरजों आइ आफामोनजों रायजो जाहैगोन होननाय बुंनाय मानसिया मा जाखो आं सिट मोनसे बा भेकेन्सि मोनसे जानानै थानायनि थाखायनो आं इलेक्सन गेलेला खोमा होननानै बिथाङा बै समावनो रुखु रुखु गाबबाय मिडियानि सिगाङाव दिनै बिथांनि गाबनाय बायदि बा बिथांखौ थारैनो बर' हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय खामानि मावगोन साननानैनो रायजो राजाया लैहोर लैहोर बिथांखौ बै समाव भट होनानै जै जुगथुबो खालामबाय देरहाहोबायबो नाथाय देरहाहोखांनायनि उनाव मा खालामखो 5 बोसोर थाङै थांनानै दिनै 5 बोसोर कमप्लिट जालांबाय आरो ग्रोब जेनफिननो गोनां जाबाय मानो जेनफिनखो बिनिथ' गोबां कुइसन दङ बिथाङा थारैनो बर' हारिनि थाखाय जेबो खामानि मावाखै बिथाङा थारैनो एनडिएफबि बिथांमोननि थाखाय जेबो खामानि मावाखै बिथांमोनखौ जेलनिफ्राय बा जोबथेसालिनिफ्राय बख'नानै लांदों बे थिगानो बख'ना लांनायजोंल' मा जानो केसाथ' बिथांमोना पेन्डिं जानानै दङ बिथांमोनाथ' कर्ट कासारि गानांगासिनो दङ हाजिरा मुजिरा मावनानै जाबाबो आगोर मोनाखै बिथांमोना दिनै बाहेरायावबो थांनानै खामानि मावनानै जाहैनो हाया कम्पानियाव हाबनानै थानानै खामानि मावनो हाया बिथांमोना मारै हागोन नङा होमबा बेनिफ्राय थांगोन जोङो बहाबा गोजान जायगायाव खामानि मावनो नाथाय मासै मास बबेबा कम्पानिनि मालिकफ्रा हगारगोन जानो जोंखौ बेयाव कर्ट कासारि गानो थाखाय हगारा खनसे फैयाबानो बिथांमोना वारेन्ट जागोन खेबनै फैयाबानो बिथांमोना वारेन्ट जागोन अब्ला बिथांमोननि केसा आरो रिपिट डाबल बहा खारफिनामोन हाग्रायाव खारफिनोमोन नामा नै बेफोरबायदि जागोनलाय आरोखि दा बेफोरखौ नोजोर बोनानै दिनै फैनानै जोंहा मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा जेननो गोनां जाबाय बेखौ दुखु दाजा प्रमद बर' सारा दुखु दाजा माने जानांगोनबो बेराफारसे मानि थाखाय सिन्था जानांगोन जे नोंथाङा नैखौ साननांगोन जे आंखौ रायजो राजा आइ आफाफ्रा बा जोंनि बर' सुबुंफ्रा मानि खारनाव जोगारनानै दोनखो मानि खारनाव साइडआव नारगारखो मानि खारनाव आंखौ जेनहोखो नैखौ सिन्था खालामनांगोन आं बबे खामानिखौ मावासै बबे खामानिनि थाखाय आंखौ रायजो राजाया मोजां मोनदिया नैखौ नोजोर बोनानै नोंथाङा साननानै थानाया मोजां आरोखि जुजिनानै लाब गैया नङा होमबा नोंथांमोनहा एपिपिएल दोलोखौबो गोथार महरै दैदेनलांनो नागिरबाय बा बुंदोंमोन एपिपिएलआव मोजां मानसि गोजा जौ जुवा मदारु रावबो गैया नाथाय एपिपिएलआवथ' जौ जुवा मदारुफ्राबो थायोना नंगौना नङा मानो थाया जानो मोनफ्रोमबो पार्टियाव गैया नङा दङ नाथाय मोनसेल' पार्टिखौ आसि थुथाब सोंखारबाय थानाया बे माब्लाबाबो जाया दिनै नोंथांमोना 17 बोसोरखौ लानानै हाग्रामा महिलाखौनो आसि थुयै बुंबाय थाबाय दिनै बे नोंसिनावनो नांफैबाय हाय होनदों हेलौ बे एपिपिएल दोलोआवनो नांफैबाय प्रमद बर' सारनावनो दिनै ओंखारफिनबाय बे माबाया बाथ्राया दिनै बुंजाफिननो गोनां जाबायना जायफोरबायदि आं बारंबार बुङो बिपिएफ दोलोआव मदारुमोन जुवारुमोन बै बिथांमोनासो इउपिपिएल दोलोआव फैखाजोबनाय अब्लालाय इउपिपिएल दोलोआ बबेनिफ्राय मोजां जागोन जाखो लाइक दोंगौमोन थेंक इउ स' माच बेनो अब्लालाय बबे पार्टिया मोजां जागोन जायनि जाहोनाव बिथांमोनहा बिपिएफखौ मोजां मोना होननानै ओंखारबोबाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाया मोजां नङा होननानै ओंखारबोबाय दाथ' खम लासिंसिंलै बै राकेश ब्रह्म बिथांमोनहा दा मा सानखो एम रन्जित बसुमतारी नोंथाङाथ' एनडिएफबिनि सासे दैदेनगिरि जानानै नोंथाङाथ' 5 बोसोराव एनडिएफबिफोरखौ नायसनासै मानो नायसनदिया
नोंथाङा सासे बिग्रायारिमोन, नोंथाङा सासे आखायाव हाथियार लाग्रा सुबुंमोन, नोंथाङा नोंथांनि फिसाफोरखौ मानो नायदिया? नोंथाङा जे पावाराव थादोंमोन, नोंथाङा जे माखासे सुजुग सुबिदाखौ मोनदोंमोन नोंथांनि फिसाफोरखौ साख्रि बाख्रि होनो थाखाय, हा? नंगौना नङा? एम बसुमतारी नोंथां, बै नोंना फिसाजो बेंगलराव थाहैग्राया फैबायना फैयाखै? आखाइ मोदोम गंसे टिटु गोनाङा, बेखौलाय फरेस्ट साख्रियाव सोगौबायना सोगौदिया नोंलाय? ना बेनोमोन नामा दाख्लैनि नाम्बार 1आव फरेस्ट माबायाव इन्टारभिउआव पास जानाया एम रन्जितनिया? लाजियासै बर' हारिनि सासे दैदेनगिरि जानानै, बर'निनो फरेस्ट मिनिस्टार जानानै, बर' हारिखौनो एबेक्सन खालामनाय, बर'नि फिसाफोरखौनो होस्रांनाय, दिनै बबाव दोननो सानखो? बबे गन्थंजों दिनै मोखां नुजानो सानखो एम रन्जित बसुमतारी नोंथां? नोंथांखौथ' आङो फुंनिफ्रायनो कन्टेक्ट खालामगासिनो दङ, हा? फना सुइस्ट अफ, लाजिबाय, हाबसोना थाबाय, नाम्बार चेन्ज खालामखाबाय खोमा, जेनबाय नालाय लाजिनांखासिगोन। इउपिपिएलनि साफ्रोमबो सुबुंफ्रा कन्टेक्ट खालामबाबो दिनै सोरबा बायदिया फन हमाखै, सोरबा बायदिया माने बिजि, गावसिनि मुखुब, ओरैबायदि आरोना। लाजिखानांगोन नोंथांमोना थगायग्राबा। बिसिनि बिखायाव मना गोसोम दङ दा, नंखागौ सियर बाथ्रा। जेरै एम रन्जित बसुमतारी बिथांखौ फेरेंगा दाउ गोसोम होनोना, बिनि गोसोआबो गोसोम। गाव जुदि 5 बोसोर सुबिदा मोननायावनो गावनि एनडिएफबि फिसाफोरखौ, सेला बेला केडार्सफोरखौ साख्रि बाख्रि मोनसेबो सोसनना होनो हादिया बे। नंखाय बाखाय 3000 थाखा होनानै एनजिअ जयनिं खालामना दोनजोबदों, बेबो प्राइभेटसो, बेबो प्राइभेट लाइनावसो गोजा। लाजिनांगौ। हाग्रामा महिलारा देरहायोब्ला, बिपिएफआ सरखार दायोब्ला, इउपिपिएलखौ फेजेननो हायोब्ला, हाग्रामानि गारिनि सिगाङाव बारस'नानै थैगोन होनना बुंदोंमोन, दा थैखोना माखोथाय नायफात्ता, मबाइला सुइस्ट अफ, थैमारबायबायसो नामा? पर्टेलफ्रावबो नुवाखै माथो। आरो बेराफारसे बुंनो गोनां दङ, जोंनि पर्टेलनि मानसिफोर, जोंनि बर'नि पर्टेलनि मानसिफोर आरोना, बबे पर्टेल आं बेखौ बुंनो थाङा, बिथांमोना जे बैसिनि जानानै बिराद दुगा दुगा निउस दामोमोन, दिनै सोरनि जानानै दामगोन? दिनै सोरनि जानानै दामगोन नोंथांमोना? बैसिनि जानानै माखासे खोथा बुंनायाव बिपिएफ हान्जानि मानसिफ्रा बुंहरबा, नंखाय फन रायज्लायहरनानै मोजां गाज्रि खबर लाबानो कल रेकर्ड लायोमोन, बै एसे माबा मोनसे बुंब्रफ्लांनायखौ बिथांमोना दामना होयोमोन, हो? भुटानाव थांदोंनो, भुटानाव थांबाय बियो मोदोमना जाहैनो, नोंनि रुइदुब आखाइजों लेबु लेबु होनलायबाय बियो आसोला, मोदोमफ्रु मोदोमनायजों होनलायथारदों बियो। बोरै बोरै मोनथाय खन्थाइआ बावबायसो आङो। आहालाफोर एथ'ग्राब जुदि इउपिपिएलआ सैथोथा महरै खामानि मावदोंमोनब्ला, रायजो राजानि थाखाय थारैनो मोजां खामानि मावदोंब्ला जेनामोन, मालाबाबो जेनामोन। रायजो राजाया इउपिपिएलनि सापर्ट होगौमोन लैहोर लैहोरनो। इलेक्सना जानोसै, इलेक्सननि थाखाय नांथाबदों, हा? भट नांगौ रायजो राजानिफ्राय, रायजो राजाखौनो थांनानै बुख्रुं सिख्रां खालामहैयोबा देरहागोन नालै? देरहाया, मालाबाबो देरहाया बेयाव। सोरनिबा फिसाखौ, बे नाबालक 7-8 बोसोरनि गथ'आ मा दाय मावदोंमोन? 7-8 बोसोरनि गथ'आ मा दाय मावदोंमोन? बिमा बिफाया दाय मावदों देसुन, जेन'बा बबेबा हाग्रामाखौ सापर्ट होदों, सोरखौबा सापर्ट होदों, बेवहाय बिमा बिफानि दाय। बे नाबालक 7-8 बोसोरनि गथ'आ मा दाय मावोमोन? बेखौसो गोदोनायाव सिखा होनानै बौहोलायनो। बेनो इउपिपिएलआव दादागिरि गैया होननायफ्रा। इउपिपिएलआ सान्ति मतन परिबर्तन माने कि दादा होननाया ओंखारबाय दा एबाराव परिबर्तना। क'क्राझार टु बङाइगाव स्पिड ब्रेकार। बारा बुंना लाग्रोयोना मा होनदों? दमानो बेलेग माने बिसिना एकदम ट्रेक्टरखौ माने मोजाङै खारबाय थानो हागोन नङोमोन आरोखि ट्रेक्टराबो जे बेलथायो बेखौ मिथिया खोमा बिसोरो। एसे आबाव सालायखोबानो माथो इन्जिनिया दावखोनानै बेलथायनानै ड्राइभारफोरखौ बुथारलागासिनो दङ। ट्रेक्टर सालायग्रा ड्राइभारानो गैला नालाय दिनै बहाथो देरहाबावनो। बे एसे आपखौनो मानखोनो हायासैबा, नङा होमबा? प्रमद सारनि दैदेननाय, अदालगुरिनिफ्राय दाख्लैबावै जिथिया प्रमद बर' सारा आं गावनाव थांना फैखांनायनि उनाव सानब्रैसोनि उनाव लेंहरदोंमोन, बाट आङो 6-7 दिननि उनाव थांदोंमोन, 8 दिनसोनि उनाव थांबाय, न'आवनो दं, लोगोबो मोनबाय। बिनि उनाव मा जादों मिथिगौ ना?
EMGMफोरनि मिटिं सावरायदों दसे जिरायथ'नबाय आंखौ अभियासलि दे नोंगौबो आं मेगनजों नुदों नालाय जिरायबाय थाथ'बाय दसेनि उनाव मा जाखो अदालगुरिनि हिनजावफोर फैदों सोरबा बेमारिनि दरखास्त होनाय दिनै फै हरगोन होननानै लिंहरबायनो माबा मोनसे अननाय अदालगुरिनिफ्राय फैदों बेस्राफोर सासेयाव 500 होदों आरो राननानै मिथिबाय ना ओमफ्राय दाना बे पार्टिनि गेजेरावनो सानै मानसिनो होआसै बिसोरो बे सानैनो होआसै ओमफ्राय बे मोननायफ्रा बुंबायनो बे सानैनो मानो होदिया नोंसोरनोथ' दहायनो होखाबायना ओरै जाबाय दाना एसे गेंग्रें गेंग्रें जालायलायनाय जादों दाना जोंबा हिनजावफ्रा आंनि सायाव बुंफैबाय जोंना हले खनसे बुंबानो जाखायोहाय बाबु मन्दिरफ्राव बुंना होबानो जुक्तिखा जोंना होनखाबाय अब्लालाय सानना नायदो बेफोरबायदियाव बहा देरहागोन नङा होमबा अदालगुरिनिफ्राय फैदों थांलाय फैलाय 500 थाखा गारिफोर खारखायो जानायखौ लानाबाथ' बारबावसो मिथिबायना बेदरजों ओंखाम जानांगौ हटेलाव गैयाबाबो 200 थाखानि गाहायाव मोनजाया 300 थाखा बे गारि भारा जायो नामा अदालगुरियाव फैनाय हिसाबावथ' गैयाबाबो जेनेबा एसेबां हरथारा देसुन 1000खौथ' हरमोन बिथांमोना न' गारना फैदों खामानि दामानि गारना फैदों मानो लिंहरामोन लोगोसे बेमारिनि दरखास्तखौबो मोनासै बैखौबो हरासै आरोखि बै सानैनोबो बिदि जादों आरो आंखौथ' गावसोरनो लिंहरखानायमोन ओरैबायदि थगायना दोनखाबाय माने जाम्बा खालामखाबाय आंखौ मोनथिबाय जाम्बा खालामखाबाय दाबायदि टाइमा गिदिंफिनबाय आं फुंनि 6टायाव थांनानै फैसा होग्राफोरनोल' टिकेट होना लादों सालाफोरा डाइरेक्टखा नायहैनांगौमोन बै नाय नोंसिनाथ' खाथियावनोमोन ना न'आ गाबगासिनो नामा न'आव नायहैनांगौमोन नोंसोरो जोंनि गरेस्वराव खननै एमसिएलए जाखानानै बेनोनो टिकेट होआखै एमसिएलए जाखानाय गरेस्वराव जादोंना बै खनसे सनितपुरथिं थांनानै बायदिसिना दावराव जालायनाय एमसिएलएआ खोमा बेनोथ' टिकेट होलायलायनाय जायाखै आरो बेयावबो गावजों गावनो दाङाबाजि आरो इउपिपिएलखौ दाख्लै एसेबाबो मिथिखादों बिथांमोना खुद गावसोरबो जेनगोन होनना मिथिखानाय लोगो लोगो इलेक्सन सिगां मा जादों जायगा जायगा थाखा फैसा एसे होनांगौ अनसुंथाइ होनांगौआबो होखायाखै बन्द' खालामजोबखादों EMGMफ्राबो मानोना जेनगोन होनना मिथिखाबाय बे बाराव मोजां मोनखादिया सरकार जोंनि इउपिपिएलनि सरकार सालायनायखौ होननानै बिथांमोना हमदांनो हाखाबाय बे हिसाबैनो माने मा खालामबाय इउपिपिएलनि सुबुंफ्रा बा एमसिएलएफ्रा एमएलएफ्रा एसे एनै माने थाखा बिलाइनायखौ प्रमदनिफ्रायल' लानानै थांबाय फैसाया खिन्थु रायजो राजानो बिलाइदिया बहाबा साफानि खरसा हरनांगौ दं माबा हरनांगौ दं बेफोरखौ बिलाइ खादिया माने सेभ खालामना लाखाजोबदों मालाय गुमै आंसो होनो आदसा सावब्र' बेबायदि आरोखि दाना देखायबावदो राज खालामबावदो इउपिपिएल 5 बोसोराथ' गोसोबायदि सोलिलांबाय सोरखौबा दम होनाय सोरखौबा बुग्लिनाय सोरखौबा न'आव थांनानै लाना फैनानै बुनाय सोरखौबा लामायाव एटेक खालामनाय सोरखौबा जुगुमनाय नंखायावनो वार्निं होनाय आरो बुंनो थाङोबा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बुंनांगौ बायध' जायो बिना होबावदो नोंथाङाबो भटआ एबाराव मिथिबाय हेलिकप्टार गाखोलायदो थांदोलाय सनितपुराव भटआ बिना हैबावदो एबार सोरनि जाना भट बिगोन एबाराव गोदानै सोमावसारफिनसिगोन नोंथांमोना नङा होमबा प्रमद बर' सारनि समावथ' नोंथांमोना मावनानै होआखैब्लाबो सोमावसारफिनगोन गनायनाय नङा एबसुआ नै नोंथांमोना खुगा दामनानै थाबोबाय एबाराव हाग्रामा महिला सार दैदेननाय लोगो लोगो नोंथांमोना सोमावसारफिनगोन बे सियरखा डाइरेक्टखा नोंथांमोना खुनु खोथा गैया 5 बोसोराथ' सिरि सिराय थाबाय पकेटाव सोबाय पकेट गरम खालामना थाबाय एबाराव रायजो राजानाव डनेसन खांसैलाय बोसोरखिया डनेसन 365 थाखा 360 थाखा एबसु होनबा अल बड' स्टुडेन्ट इउनियन होनबा हारिनि सिनस्रि आफाद बयबो फोथायो बयबो गनायो बयबो मानियो बे मोनसे बर' फरायसा आफाद होननानै नाथाय फरायसा आफादाव थानांगौ बे थिगानो नन क्वालिफाइड मानसिया मारै बर' फरायसा आफादाव थानो मोनलै मेट्रिक पास जायै सासे सुबुं क्लास 2, 3 फरायनाय मानसिफोरा 5 फरायनाय मानसिफोरा मारै बर' फरायसा आफादाव थाथावथाव साननानै नायलाय बैफोर मा बुजिगोन नंखाय सोरबा माबा मोनसे मोजाङै एसे गावनिफ्राय एसे गोरोंसिना पाब्लिकआनो आरो जेनेबा गावनिफ्राय एसे गोरोंसिना माखासे
मोजां एडभाइस होनो नागिरबा मोजां खोथा बुंनो नागिरब्ला बेयाव दायसो जायो बेफोरबायदि मानसिफोरा आंखौसो बुजायनो फैदों नामा नोङो सोरलै नोंलाय बेफोरबायदिसो बिथांमोना माने दम मिथिबाय दमजोंसो सोलियो ओइबारना नायदो कार्टेल खालामनाय हाग्रामाखौबो सान्थि दोननाय नङा दां दोना बिसोर दोना सोरबाफ्रा फुरा सोमावसारबाय थागोन एबाराव नायबाय था होस्रिखावबाय थासिगोन एबाराव अल बड' स्टुडेन्ट इउनियनथ' होस्रिखावनाय खोनादिया बे 5 बोसोराव एबाराव नाय होस्रिखावा नायल' दिफेन बर' सारखौ सोरबा माबा मोनसे बुङोब्ला माबा मोनसे गोरोन्थि बुंफ्लांबा बैसोरबायदि मानसिफ्रा निमाहा बिनांगौ गैया नों आंहा माबा मोनसे बुंफ्लांबाथाय निमाहा बिनांगौ निमाहा बिनानै गयोबाथ' रंजाबाव ना बले निमाहा बिनो खावलायगोन ना मागोन ना वारनिं होगोन थोंजोङै थांबाय एटेक खालामहैबाय थोंजोङै थांबाय सोरखौबा बुख्रुबहैबाय थोंजोङै थांबाय सोरखौबा हमना लायनानै अफिसाव लाबोनानै बुग्लुंफैबाय बाह बिराद मोजां राज सालायलांबाय 5 बोसोर बिराद मोजां राज सालायलांबाय सालायबावदो एबाराव मोजां राज सालायबावदो 2016 मायथाइनिफ्राय जाम्बा जाम्थाबाबो पलिटिक्सआव ओंखारदों जोंबो बाहागो लाबोदों 2000 मायथाइ ओंखारजेननाय समावनो जोङो अल बर' स्टुडेन्ट इउनियननिजों माखासे केस होजाखादों जोङो पलिटिक्सआव ओंखारजेननाय समावनो उल्था गावसोरनो बुबाय अफिस टफिस बुसिना गालांबाय पस्टार बिसिना गालांबाय बेयाव जोंनिखौसो उल्था माने केस होलांबावबाय आंखौ 1 नाम्बाराव BPF नि नोङो साला लिडार होननानै आंखौ माने केस होनानै गालांबाय लोगोसे 11 जन ना 12 जन जोंखौ केस होबाय बै समनिफ्रायनो जोङो BPF नि जानानै खोथा बुंबोग्राखा BPF नि जानानै जोङो खामानि मावबोग्राखा जों आरो UPPL आव नुजाहैबानोखि जों UPPL आव थाथायगोन नामालै थायाना जोङो UPPL नि माखासे मोजां गाज्रिखौ संदाननोबो थाङो जोंनिफ्राय गोबाङानो सोरथो थादों BPF नि जानानै सोरबा इउटुबार सोरबा फेसबुक क्रिएटरफोर बिथांमोना UPPL आव जयनिं जाहैनायफ्रा सोर थादों रावबो थायाखैना गासिबो गिदिंफिनदों मानो होनबा बिथांमोना रेसपेक्ट होननाय गैया रेसपेक्ट खालामा मिथिबायना रेसपेक्ट खालामा मानसिखौ मिथिबायना बेफोरबायदि आरोखि मानसिखौ मानसि होनना साना थिखादार गोजामोन ना दाना मा खालामनो सोमावसाराबा सियर बाथ्रा बे सियर हाग्रामा महिलारि सारनि 17 बोसोराव खामानि मावनायखौ मावाखै होनबाय लामा दालां बायदिसिना मावनाय बै आइवाइ न'नि माबा खालामनानै दोननायफोरखौ बिथांमोना गावसोरसो नाम लाजोब्बाय जेबो मावाखै मायाखै होननानै हाग्रामा महिलारि सारनि माने गाज्रि राव दुरुंबाय थाबाय माखासे सोंखारिबाय थाबाय बिथांमोननि मावफ्रामना दोननाय खामानिखौ गावसोर नाम लाबाय हाग्रामा महिलारि सारनि थिखादारफोरनि माबाफोरखौ फाइलफोरखौ स्टप खालामना होजोब्बाय एबाराव UPPL निया मा जागोन जुदि हाग्रामा सारा बिदि खालामना होफिनोबा मा जागोन दा सानदो गोबां साननो गोनां बाथ्रा दं बेखायनो देरहादों होननानै हाग्रामा महिलारि सारखौ बै समाव जुदि बेफोरबायदि खालामनानै लायामोनब्ला खिजानि दा हाग्रामा महिलारि साराबो बेफोरबायदि खालामफिननाय नङामोन अभियासलि जोंना खालामथारगोन होननानैबो आं सानाखै हाग्रामा महिलारि सारखौ आरो लोगोसे हाग्रामा महिलारि सारनि दिनाव साख्रि बाख्रि मोननायखौबो मा खालामखो गोदानै इन्टारभिउ लाफिनबाय गावसोरथ' महिलारि सारनि थाखानाय पावार एन्ड फांसनखौ आसाम सरकारनो हरफिननानै लाबाय लोगोसे बिथांमोना साख्रि बाख्रि मोननायखौबो गोदानै इन्टारभिउ लाफिननानै सोरखौबा आउट जाहोबाय सोरखौबा माबा जाहोबाय नङा होमबा स्कुलफोरखौ कलेजफोरखौ प्रफेसनेलाइज खालामनायनि खोथा दंमोन बोरैथो सनितपुर बिश्वनाथआ इलेक्सननि सिगां बिटिआरआव हाबजोबनो गोनांमोन बोरैथो इमप्लिमेन्टेसनाव दङ बोरैथो प्रसेसनि गेजेरजों जाबाय आरे मारैहाय सनितपुर बिश्वनाथखौ अकस्मातलि बिटिआरआव सोसननो हागोन दे बिटिआरनिफ्राय रावबो ओंखारानोब्ला थाखानाय बिटिसि बा बिटिआरनिफ्राय रावबो ओंखारानोबा सनितपुर आरो बिश्वनाथखौ मारै सोसनहैनो हागोन आरो खोथा जेनेबा बिटिआरआव दानख'नो हाबाय 50टा गामिखौ सनितपुर आरो बिश्वनाथआव थांनानै 20टाल' गामि सोनो हाबाय बाद बाखिया थायानो जाय एसामिस टिसामिस माबाफोरजों गुबुन हारिफोरजों सरजाबनानै थानाय गामिफ्रा सोजायानोब्ला बोरैहाय बिटिआरआव सोसननो हागोन जाखो अब्ला 20 खानल' गामि सोनो हाबाय 30 खान गामिया ओरैनो लस जाबाय नङा होमबा थाखानाय बिटिआरनिफ्राय माइनास जानायानो जायाखै थाखानाय बिटिसिनिफ्राय माइनास जानायानो जायाखै
बिथांमोना बेखौ मोजाङै रोखा रोखा नुहुरजोबखानायमोन बुजिमोनखानायमोन नाथाय बोरैबा आसाम सरकारनो फानफिनजोबनो हागोन नैबेखौसो बिथांमोना सेस्था लागासिनो दंखायोमोन खिन्थु बे बारावबो जुदि थारैनो ब्रा ब्रा इउपिपिएलआ देरहालांनायमोनब्ला आरो सेसमोन आरो बायसान्सआवबो जुदिहे बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव बिजेपिआ जुदि बे बाराव देरहानायमोनब्ला सेसखासैमोन आरो आसाम जाफिनबायमोन मिथिबाय बिटिआरनि जेबो बा बिटिसिनि जेबो पावार होननाय सोलिलामोन जेबो कर्ट कासारि सोलिलामोन बे आसाम सरकारनि आन्दारावसो कर्ट कासारिबाबो सोलिसिगौमोन गासिबो पावारा बिनि बिथोनजों सोलिसिगौमोन जेरैबाबो सोलिबायानो थाखादोंमोन नङा होमबा 100आव 70%आ खिन्थु 30%ल'सो बे 30%आबो सेसमोन आरोखि गफुरा बिटिआर हाबदोंना एबार औ गफुराव जायगा जायगा हाबदों जायगा जायगा हाबाखै खोमा गासिबो हाबजोबाखै आरो जायगा जायगा हाबदों सनितपुरावथ' जोंनि सनितपुराव बिथांमोना सोदों होनना बुंदों सोआ नङा सोदोंदां एसे ओमफ्राय जोंनि सनितपुराव माने सिगां बिटिसि समावनो थाखानाय गामि दंलै मिथिबायना बे गामिखौनो बिथांमोना माने सिगां जे प्रथम बिसोरो सनितपुरखौ बिटिआराव सोबाय होननानै खोथा बुंबाय थादोंमोन ना नैबेनो जाहैबाय माने सिगां बिटिसि समाव थाखानाय बिटिसिआव सोसनजाखानाय गामिखौनो बिथांमोना बुंदोंमोन जै सुकुरआलिनि बेफोरबायदि आरो माने गावसिनि नाम लायो एसेयावनो बै चिरांनि जाब्रां ब्रिजखौलाय माथो खालामखो बिसोरलाय हाग्रामा महिला सारा मावै मावनानै जोबखाथारनोसै 500 मिटारसोल'सो दंमोन 500 मिटार बेफोरबायदि सोल'सोमोन आरो उनाव बेखौ एसे दालायदेरना होबाय बिसोरो कमप्लिट खालामबाय खालामनानै गावसिनि नाम लाबाय बेफोरबायदि खालामबाय आरो खम जारला ओंखायनो बेफोरबायदि रायजो राजाखौ थगायनाय माने महाभाब जानाय ओरैनोबाबो बुहुद थगायबोखाबायलै प्रमद सारा बिजेपिआथ' 12था मोनखागौमोन फैसा राननो मोनदियाना ओरैनोबाबो गोबां समनिफ्रायनो गोबां थगायबोखाबायलै प्रमद सारा नैयावनो एकदम बेसेबांबा गिदिर थगायनाय बायदि जाखादों बिहा बड'लेण्डनि मुङै सेक्रिफाइस खालामनाया बड'लेण्डनि मुङै सोमावसारनाया लैहोर लाख लाख खौथि खौथि बर' फिसाफोरखौ लानानै सोमावसारनाय बर' फिसाफोरनि थै दिल्लीयाव हैनाय नङा होमबा बैफोरखौ लानानै सोमावसारनायावबो बिथाङा दिनै बड'लेण्डखौ लाबोआलासिनो बिटिआर लाना फैबाय बेनो मोनसे बिराद गिदिर थगायनाय जाखादों 1 नाम्बार जुबिन गार्ड मा होनो रुंसारि जाना होना औ नंगौ जै बर'फोरा बोरैबा बिजेपि जै बर'फ्रा बोरैबा बिजेपि देरहाब्ला जों बर'फोरा स्रि गैलामोन औ बे सिद्दा बाथ्राखाना सिंस्रि गैखालामोन रा सिंस्रिया सेसखामोन बायखाबायमोन बुफाय जानाय जाखाबायमोन आरोना साफा दैयाव थांखाबायमोन आरोखि दा बेखायनो बुजिथोंसै बुजिनो थाखाय खाबु होबावबाय प्रमद सारखौ नङा होमबा हारिनि थाखाय सानफिननो थाखाय माइनाव सोना होफिनबाय आरो मोनसे खोथा बिथाङा गोबांथार बर' फिसाफोरखौ मोनसे समाव लंपेन्ट गाननाय सारि गाननाय दाय जाबोबाय हासिला होबोबाय बुहोलाबायबाय दिनै गावनि हिनजावानो असे गावनि बिसियानो सारि गाननानै दासिमबो थायो गुबुन हारिखौ लादों गुबुन जाथि हिनजावखौ लादों जों बेखौ खर' साया बाट बे नङा जे गुबुन हारिनि हिनजाव लानानै फैबाय आङो मोनसे खोथायाव फर एग्जाम्पल आंखौनो बुङो आङो सासे हारसा हिनजाव हाबा खालामना लाबोबाय नाथाय आं बे हिनजावखौ आंनि न'आव लाबोनानै जे आं बेखौ सारि गानहोबाय थानांगौ बे नङाना आंजों फैबाय जेब्ला आंनि नेम खान्थिफोरखौसो बे फालिफैनांसिगोन मानिफैनांसिगोन बिनि बै हारसानि सारिया सोलिलाथ' आंनि न'आव नङा होमबा पावार प्लान लाबोनो नागिरनायाबो इउपिपिएलनि 50% माइनास जादों औ नोंखागौ बे सिद्दा बाथ्रा आरो एभेक्सन नङा होमबा गोरिब गुन्द्राफोरखौ एभेक्सन खालामनाय पावार प्लान खालामनो नागिरनाय बेयावबोथ' जेबो बाथ्रा बुङासै हा फानलाय बायलायनि खोथा बेयावबोथ' फेरलासो बुंबाय बियो फेरलासो बुंना होबाय हा फानलाय बायलाय खुनु बाधा गैया होनबाय अब्ला बै बर' फिसाफ्रा जे
तेजपुरनिफ्राय बा ढेकियाजुलिनिफ्राय हा फाननानै बिटिसिआव हा लाहैबाय बेयो मानो दाय जाखो बेफोर मानो दाय जाखो हा गैजायिनि फिसाफ्रा हा लाहैनाया मानो दाय जायो मानो एबेक्सन खालामो बिथांमोनखौ जोंहा हाग्रामा सार देरहासार जानो हाबावदों आं बेखौनो मा होनदों मिजिंथिदों अराय सम देरहासार जाथों औ आं मा होनदों पदबतजरा समस्तिनिफ्राय बुंबाय थेंक इउ मस्ट वेलकाम फंबाय देरहागौमोन बिथांमोनानो प्रमद बर'आनो सालायफिननो मोनगौमोन बिटिआरखौ गावनि पावारखौ नङा होमबा खिन्थु गावनि पावारखौनो बर'नि थाखानाय पावारफोरखौ बे हरफिनजोबदों बेयावबो माखासे माइनास जाखादों बेहा माइनासनि सायाव गोबां माइनास प्रमद बर'ना सम दं हाग्रामा सारा 5 बोसोर सालायथों मोजांनो औ सिद्दा बाथ्रा बेनो आरो जेनेबा हाग्रामा महिलारि साराबो जुदि बे एबार देरहानायनि उनाव जुदि मोजाङै मावाब्ला निस्सय रायजो राजाया डिसास लानो हागोन डिसकास खालामनो हागोन नङा होमबा रायजो राजानिसो गोसो बियो रायजो राजानि नैबे आसि बे आसिया जेथिं थुयो बिथिंसो थांगोन नङा होमबा बेखायनो हारिजों अनजानाय रायजो राजाजों आइ आफामोनजों अनजानाय खामानि मावनांगोन अब्लानो अनगोन जोंनि बर' सुबुंफ्राथ' बुजियै नंथारा लेखा रोङै सासे जाम्बा जाम्बिबाबो मोजां बुजिनाय दङ खिन्थु हायासो बुंनो खुगायावसो राव फैया नङा होमबा बिखा गावो बयबो आरो साननानैल' थानो गोनां जायो आरो सादा बुसा जोङो मा खालामनो बेफोरबायदि होननानै उफाय गैयाना हाग्रामा महिलारि सारनिनो माखानायफोरखौनो बिथांमोना रिफायरिं खालामनानै नाम लाबाय आरो रिफायरिं खालामनोबो मोजांखौनो रिफायरिं खालामाखै सोमला बरगयारि हाग्रामा सारा मा होनदों हाग्रामा सारा जों बर'खौ बे मा होनदों बेरा होनानै दोनदों नाथाय प्रमद बर' बेराखौ सिफाय जोबबोबायमोन आदा एकदम सियर बाथ्रा बेयो मिथिबायना हाग्रामानि समाव बुंनो थाङोबा एबेक्सन जानायखौनो आं खोन्थानो रोंबावासैलै मिथिबाय जादों नामा बेखौ बाट आं बेखौ मिथिया खिन्थु आं खोन्थानो रोङा दे एबेक्सन जानाय बे हादानथारावलाय जोंनि सनितपुर ढेकियाजुलियाव जादों आरो ना खननै ना खनथाम जादों बेथ' बे रुलखामोन नङा होमबा खिन्थु नैबे प्रमद सारनि दैदेननाय सरकारा ओरैबायदि अयथासार नुबोबाय गाबै गाबै हान्थु खेरायनानै आथिं हमबाय बायबाबो जे एसेबो रैखा होआसै नङा होमबा जोंखौ आदानि कम्पानिनि थाखाय गोबां दुखु मोनदों प्रमद सारखौ मा होनदों पदबतजरानि गासै भटार्सफोरा औ नंगौथ' आरो दैजिं फेस्टिभेल नायनो थांनांगो गुमै एबार आदसा औ सोरबा फै बर' हारिखो एबार थगायनो माबा मोनसे जुदि बर'नि सायाव माबा मोनसे खालामनो नागिरबा डाइरेक्ट हाग्रामा सारा गसंथेयोमोनब्रा खिन्थु प्रमद सारखौ गसंथेनाया मालाबाबो नुवाखै बे सरखारनि रुल सरकारा जेरै खालामो ओरैसो जागोनसो होनना बुङो बियो बिदिसो बुङो बिदिखि जायो एसेबाबो प्रटेक्ट होनांगौब्रा एसेबाबो जेनेबा दाननानै बुंनांगौ ए बर'खौल' नङा गुबुन जाथिखौबो खालामनांगोन मानांगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनांगौ ना आला जि आसाम सरकारा जि डिसिसन लायो बेखौनो गद गद हब' होनबा जागोन नामा नङा होमबा जों जेब्लायबो गोजान थागोन थैना थांब्लाबो बे हाखौ होआ गोजोन थागोन बाबा जाबाय बे 5 बोसोरावनो सोरखौबा आथिं गावफायनाय सोरखौबा थुख्रिजों दानख्लाबनाय गोबां नुबोबाय ससियेल मिडिया मा नायनोमोन बै साननैसो दानख्लाब सुख्लाबनिल' आरो हनै गसाइगावजों मा जाया दाख्लैबावै
बुख्लाब सुख्लाब जालायलायनायफ्रा बिखा दानखावलाबायनायफ्रा फेमालि माबा जुमनानै लाग्रा गोजासो बुंनो थांबा इउ पि पि एल नि मानसिफ्रा बाट आं बेखौ बुङा जे प्रमद बर' सारा गाज्रिथार होननानै खिन्थु प्रमद बर' सारनि माखासे दैदेननायफ्रा राइट लेफ्ट हेन्डफ्रा गाज्रि खालामदों बेखौ प्रमद सारा जिथु सैथो गोसोजों खामानि मावलांथारनो सानदोंबा नोजोर होनांगौमोन प्रमद सारा नङा होमबा आरो मोनबाथाय बेफोरबायदिखौ मिथिनाय लोगो लोगो बिथाङा आउट खालामनो हानांगौमोन नंगौना नङा आउट खालामनांगौमोन दिनै बिथाङा बेफोरबायदि मानसिखौ बजबनानैसो लायो मोनाबा दे गाइसमोन आं दोनथ'नोसै नङा होमबा हर जाबाय नै बारा सिनायला बोरैबा नुजोब्बाय केमेराया लाखिथ'नोसै उनफ्राव सावरायलायनोसै राइट आदा होनदों औ गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौ गासिखौबो जोबोदनो गोसो गोरबोजों हामबाय बावहरो नोंथांमोना फैनानै आंनि लाइफआव सावरायफैदों मोजां गाज्रिफोरखौ शेयार खालामफैदों बेनो जथेस्थ' नङा होमबा बेफोरबायदिनो शेयार खालामलायनांगौ सापर्ट होलायनांगौ गावजों गाव दा थिग आसा खालामो बेफोरबायदिनो जोंहा जोबथारनायाव बेखौनो बुंबाय आङो हाग्रामा महिलारि सारा देरहाबाय जेब्ला सरकाराव फैबाय जेब्ला बिपि बा नङा होमबा मोजाङै मोजांल' सालायलांथोंसै रायजो राजानि बा हारिनि दुखु सुखुखौ बुजिथोंसै बिथाङा अरायसम हारिनि थाखाय साननाय मोनसे गोहो लाबोथोंसै आरो जाहाथे गुबुनजों बेफोरबायदि गादि सेजानाय खामानिखौ दा मावथोंसै नङा होमबा खनसे खननैया गोरोन्थि जाबाय थांबाय बे जोबनानै थांबाय दायो जोंहा हाग्रामा सारा जथेस्थ' बुजिदोंब्ला बा बुजिग्राब्ला बुजिखाबाय जानांगौ जोंहा बे 5 बोसोरनि बारा जेननानै थानायावनो दा आरो ग्रोब सम होफिनलायबाय प्रमद बर' साराबो बर' हारिनि थाखाय मोजां मावैनि थाखाय बा मावफुंनो हायैनि थाखाय दिनै प्रमद बर' सारखौ जोगारबाय नेवसिबाय रायजो राजा आइ आफाफ्रा दा बेखौ बिथाङाबो साननो थाखाय सम मोनलायबाय बिथाङा साननानै थाथोंसैलाय उननि समाव बोरैबा जुदि मोजां जायोब्ला देरहाफिननोबो हानाय बे खाफालनि खोथासो नङा होमबा लटारि सिस्टेमसो नालाय भटआ मोनसे दा बेखौ लानानै जों गावजों गाव दुखु मोनलायना थानो नाङा दाङाबाजि जालायनाङा मोनसे खोथाखौ आं बिराद दुखु मोनो इलेक्सना जेब्ला खाथियाव फैयो अब्ला ना मावा बायदि रोनावा नङा रोनावो जोंनि पाब्लिकफ्राबो बे थिगानो नाथाय जिरायगोन सोरबा गादियाव जों फिसा फिसौआ नांलाय खमलाय जानानै बुख्लाब सुख्लाब जालायलायनानै मेडिकेल जानानै थानो गोनां जालायलायो बेफोरबायदिखौ जाहाथे दाजाथों नङो आरोखि आङो माने सोरबाया राजा जाहैगोन सोरबाफ्रा बुलाय सुलाय थैलायोबो नङा होमबा सोरबाबा अंगहानि खालामनानै लानाय जाहैयो आथिं आखाइ बायनानै थानायाबोथ' बेसे गिदिर खहा नों जुदि आखाइ फारसे बायनाय लोगो लोगो नोंहा हमनानै ला सानसेनि गेजेराव नों 50% 100% खामानि मावनो गोनां नोंहा 50%ल' जासिगोन थोंसे आथिं बायनाय लोगो लोगो नोंहा 100% खामानि मावनो गोनाङा नोंहा 50%ल' जासिगोन बेफोरबायदि आरोखि दा बेखायनो जोङो गावजों गाव इलेक्सनखौ लानानै बा बै सोरबा लिडारनि दैदेनगिरिनि खोथा बाथ्राफोरखौ लानानै जों 500 थाखा रांनि थाखाय जोङो सोरखौबा बुख्रुं सुख्लुं खालामनाय सोरखौबा दाद धुमखि होनाय बेफोरबायदि जालायनाङा आं बेखौसो सानो आरो हाय आदा गेन्द्रा औ फंबाय मस्ट वेलकाम जोंदाव फंबाय आं दोननोसै फंबाय गोबाव जाबाय नै दिनै जोंहा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा गावनि माखासे अहंखारनि थाखायनो हाग्रामाखौसो बुङोमोन गावनि अहंखारनि थाखाय गाव जेननांदों मानांदों रायजो राजा नेवसिजादों होनना बुंदोंमोन नाथाय दिनै गावबो फैनानै बे अबस्थायावनो गोग्लैफैनो गोनां जाबाय आरोखि दा जुदि गावहाबो रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावबोनायमोनब्ला रावखौबो बुख्रु सुख्रु खालामालासिनो जुदि मोजाङै मोजां दैदेनलांनायमोनब्ला सरकारखौ अब्ला दिनै निस्सय बिथाङानो सरकाराव थाबाय थानो मोनगौमोन दाथ' गैलिया बिथाङा खाफाल बुनो गोनां जाबाय आंहा दासो जेबो नङा दा मा जागोन दा सिन्था जिबायदि गिदिर गिदिर खोथा बुङोमोन बिथांमोनहा खालि 17 बोसोरनि अनगाथ' जेबो खामानि माने रावानो गैखायामोन आरो बिसिनाव बिथांमोना स्टार्टआवनो माने 17 बोसोरनि खोथाखौसो दुरुंखायोमोन आरोखि 17 बोसोर खामानि मावनाय मोनब्ला अनसायगौमोन बयबो बे सियर बाथ्रा फंबाय हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय जुदि खामानि मावनाय मोनब्ला एरिया ओनसोलफोरनि थाखाय खामानि मावनाय मोनब्ला डेभेलप गैयै जायगाखौ नायसननाय मोनब्ला
सोरनिबा बेमार आजार जानायफ्राव एसेबा एनै अनसुंथाइ होनायमोनब्ला गावसोर लाब्लाब साबसाब बाहायालासिनो जायालासिनो गावसोर इन्जय खालामालासिनो गावसोरसो 5 बोसोर सरकार दादों बे सरकार दाजेननायनि उनावनो मा जाखो सोरबा थाखानि सायाव उन्दुनाय सोरबा बहाबा हनै हिन्जाव लाना बेरायनाय बहाबा माबा माबि हमजालाबायनाय भाइरेलानो भाइरेलमोन बै साननैसोथ' नङा होमबा दा बेफोरबायदि जानो नाङा आरो नांगौब्ला बेफोरबायदि थाखा फैसा सायाव उन्दुलायनो हादोंब्ला सोरबा हिन्जावखौ लांना बहाबा थाहैलायनो हादोंब्ला बै थाखाफोरखौ सोरनोबा गोरिब गुन्द्राफोरनो हाजारसे 50,000 थाखा नोंनाव दंब्ला 50 घर न'खराव 1,000 रानना होलाय मानो अनजाया रायजो राजाजों मानो बोजबजाया बेनि रां जोंनि मा होनदों गेलेदों बियो होनो बेनि रांजों गेलेदोंथ' आरो दाना सुइजारलेण्डआव थादो सुइजारलेण्डआ सिमाङावनो जानानै थालांबाय सिमाङा सिमाङैनो जानानै थाबाय होननायसो जासिगोन मोगथाङाव महर मोननो हादिया मोगथाङाव महर मोनासै खम जारला निउसाव नुदों आं हाग्रामाखौ हेफाजाब होनो नागिरनाय बेफोरबायदि हेफाजाब होलायबा मोजांनि बाथ्रा बिदि मिलायनानै सोलिबाथ' एकदम सानैजों जुदि जुक्ति जायोब्ला खौसे जायोब्ला रायजो राजानि थाखाय आरो जेबो नांला बेखौसो नागिरनानै दं रायजो राजाया नाथाय माबायदिबा सापर्ट होगोन बेखौ बुंनो हाया जेथिया इलेक्सना खाथियाव फैगोन अब्ला एकदम जावगोनलायसो नङा होमबा हाग्रामा महिलारिफोरखौ गावसोर माबायाव फैनाय लोगो सरकाराव फैनाय लोगो लोगो 17 बोसोराव जाख्ल'नाय मानाय होननानै सिबिआइ तदन्त खालामनो नागिरलायदोंमोन मा खालामनो नागिरदोंमोन दानिया जुदि थारैनो हाग्रामा महिलारि साननि आमोलाव एथ'ग्राब जुदि अयनाय जाथारदोंमोनब्ला सिबिआइ मानो खालामनो हादिया सिबिआइनि खोरै मानो खालामनो हादिया सिबिआइ मानो लागायनो हादिया नङा होमबा सरकाराव थानानै पावाराव थानानै दिनै जाय बिथांखौ मुगैदोंमोन नेवसिदोंमोन बै बिथाङानो दिनै बिटिसिखौ सालायफिननो मोनसिगोन बा बिटिआरखौबो सालायनो मोनसिगोन आंबो होजाना लुबैदों गावजों गाव गोरोबनायबा दफाफोरखौ मावफुङोब्ला मा होनदों गोरबोनिफ्राय मा होनदों गोरासिन जागोन पुरा गोरासिन जागोन दाथि जागोन माने मोननैजोंबो खौसे जानो हायोबाथ' एकदमबारे मजबुत जागोन मिथिबाय मजबुत जागोन रावबो हिरायनो हानाय नङा दे अब्लाना आं दोनथ'लायनोसै लाइभखौ लाखिथ'नोसै उनाव लोगो मोनलायसिगोन बाय बाय